खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय दासान्दि रायजोआव सानफ्रामबो बारहुंखा बारजों गुरलाब बेरखारदों न' बांनि थिंफोरा ओजोंहाय गेदेर दंफांफोरा न' बां लामा सामा बायदिफोराव बायसिनदों जायजों रायजोनि दाब जायगायावनो गोबां खहा जानायखौ नुनो मोननाय जादों थिग बेबायदिनो आरोबाव धेमाजि जिल्लानि दाब जायगायाव बारहुंखानि गिख्रंथाव महर बारहुंखाया गोबां सिलिंखार खालामलांदों गोबां मोब्लिब खुन्थिया आरो गेदेर दंफांफोरानो बायसिनदों जायनि जाहोनाव लामाजों थांलाय फैलाय जानाय फरायसाफोर आरो सुबुंफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों धेमाजि जिल्लानि जनाय माइदांस्रि ओनसोलावबो गिख्रंथाव बारहुंखानि गोहोम जायजों बाख्रि न' बां गला बायदिफोरनि थिङा बिरखारलांजोबदों बेनि अनगायैबो गहपुर हालामनि आलिपुरा गामिनि सेन्टारावबो गेदेर दंफां लाइफांफोरा बायसिनदों गलायाव बायसिननायनि जाहोनाव गासैबो खहा जानो गोनां जादों गासै 1,50,000 मुवा बेसादफोरा गासैबो खहा जाजोबनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो बिटिसि सरकारा जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखायबो खावलायदों भुगिनांनाय सुबुंफोरा बेबायदिनो दासान्दि रायजोनि दाब जायगायावनो सानफ्रामबो गिख्रंथाव बारहुंखानि महर लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों जायजों गोबां सिलिंखार जानायखौबो नुनो मोननाय जादों मिस इउनिभार्स आसाम 2026 नि ग्रेन्ड फिनालेआव देरहासार जानो हानाय पिंकी बसुमतारी बिथांखौ नखरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दुंब्रुदै बरायदों बिथाङानो गिबिसिन बर' सिख्ला जाय जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन फैगौ जुलाइ दानाव जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव 70थि बोसोर मिस इउनिभार्स इन्डियाखौ सेलेब्रेसन खालामगोन जेराव सासेबो बर' सिख्लाया सौहैफेरनो हायाखैमोन नाथाय बे खेबाव गिबि खेबनि थाखाय बर' सिख्लाया आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन जाय जोंनि थाखाय गोग्गाथाव होननानै फोरमायथिनो गोनांदि थांनाय 23 एप्रिलाव मिस इउनिभार्स आसाम 2026 नि ग्रेन्ड फिनाले जादोंमोन जेराव तामुलपुरनि कक्लाबारिनि थागिबि पिंकी बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हादोंमोन बिफानि मुङा तीर्थ बसुमतारी आरो बिमानि मुङा माखुनि बसुमतारी बिथांनि फिसाजो पिंकी बसुमतारीया देरहासार जानो हादोंमोन जायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा गाजा गोमजायै बिथांखौ बरायदों आरो जानो गोनां मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आवबो जाहाथे रायजो राजाफ्रा बेबायदिनो मदद होयो बेनि थाखायबो खावलायो पिंकी बसुमतारी बिथाङा ओजोंहाय मिस टिन आसाम 2026 बिमुंखौ देरहासार जानो हानाय गायत्री ब्रह्म बिथांखौबो दुंब्रुदै बरायो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो बर' समाज आफादनिफ्राय थांनानै बिथांखौ बरायहैयो क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा बासबारि गामिनि थागिबि गायत्री ब्रह्मआ बिफानि मुङा रुंसारि प्रदीप कुमार ब्रह्म आरो बिमानि मुङा इलरा ब्रह्म जौआ फिन खालामबाय गंसे नखरखौ सिलिंखार जौआ गावनि बिसिखौनो बुथारहोबाय आसाम अरुणाचल भालुकपुंआव बुथारनाय जाथाय फिसाया गावनि बिसिखौनो बुथारबाय भालुकपुं 6 माइलाव फिसाय कान्तेश्वर हाज'वारिया गावनि बिसि खान्दरि हाज'वारिखौ बुथारबाय जौ लोंनाय फिसाया थद मोनालासे बुथारबाय गावनि बिसिखौ फोरमायथिनाय बायदिब्ला नखरनि माखासे जेंनाखौ लानानै बिसि फिसानि गेजेराव दावराव जादोंमोन बेनि उनावनो जौ लोंनाय फिसाया गावनि बिसिखौ बाथामजों बुनानै खास्रि बिस्रि बुथारदों दा पुलिसआ दायनिगिरिखौ एरेस्ट खालामबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों दासान्दि रायजोनि दाब जायगायाव गोबां जाब्रबथायफोर जागासिनो दङ आरो जाब्रबथायजों गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जागासिनो दङ थिग बेबायदिनो मैयानि सानावबो गुबुन जायगायाव जाब्रबथाय जानायजों आरोबाव 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबावबाय आरो 16आ जोखोम जानो गोनां जादों कलियाबराव गंसे ट्राक आरो गंसे स्विफ्ट गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव सानैनि जिउ खहा आरो 3 जोखोम जानो गोनां जादों जोखोम जानायनि मादाव सासे 1 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साबो दंमोन शिबसागरनि नाजिरानि गावसिनि न'निफ्राय तेजपुर फारसे थांबाय थानाय समावनो ट्राकजों सौख्रांलायदों जाय जाथायाव 2आ जिउ खोमानो गोनां जादों आरो जोखोम जानांनायफोरखौ तेजपुर मेडिकेल कलेजाव थिसननो गोनां जादों बे जाथायनि अनगायैबो काछारावबो गंसे बेटारि रिक्साया गाहायाव बेलथायहैदों जायजों सासेया जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया जोखोम जानो गोनां जादों ओजोंहाय सामुगुरियावबो सासे उन्दै गथ'साया जिउ खोमानो गोनां जादों लामा बारस'नाय समावनो गुबुन गंसे गारियाव फैनानै सौख्रांफैनायनि जाहोनाव सासे उन्दै गथ'आ जिउ खोमानो गोनां जादों शिबसागरावबो गंसे बासआ बेलथायदों 37 नं राजा लामायाव गंसे बासआ बेलथायदों जायजों 9आ जोखोम जानो गोनां जादों बे जाथायनि अनगायैबो सानसे सिगां बिहु मोसाखावरि निसामणि हालयाबो जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन मोसानायाव बाहागो लानानै न'फारसे गिदिंबोफिननाय समावनो तामुलपुरनि
न'आखाता जायगायाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन मोसाखावरि निसामणि हालय बिथाङा। दा बिथांखौ ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे नखरनि सुबुंफ्रा जोबथा बिदाय होबाय। दुखुनि गेजेरजों जोबथा बिदाय होदों। गानै-जोमै देलाय-मालाय बिहु मोसानायाव बाहागो लानो थाखाय ओंखारलांदोंमोन बिथांमोननि भास्कर ज्योति बिहु हासरी हानजाया। नाथाय फैफिनबाय थानाय समावनो गंसे ट्रेलार गारिया बिथांमोननि गारिखौ जोबोद गोख्रैथिजों सौख्रांदों, जायनि जाहोनाव मोसाखावरि निसामणि हालया जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन मोसाखावरि सोद्रोमाफ्रा जोखोम जानो गोनां जादों। दा बे जाथायनि ट्रेलार गारि सालायग्राखौ एरेस्ट खालामबाय तामुलपुर पुलिसा। आम आदमी पार्टीनि राज्य सभानि एमपि राघव चड्डाया BJPआव जइन जानायनि 24 घन्टानि गेजेरावनो इन्स्टाग्रामाव 1 मिलियन फलोवार्सखौ खोमानानै लानो गोनां जादों। शुक्रबारावसो बिथांनि फलोवार्सआ 14.6 मिलियनमोन, नाथाय BJPआव जइन जानायनि 24 घन्टानि गेजेरावनो 13.5 मिलियन जानो गोनां जादों। आनफल' खालामग्राफ्रा बांसिनानो जेन जेड बा लाइमोनफोर। मानो होननानै बुङोबा लाइमोनफ्रा बिथांखौ सासे हिर' हिसाबै नायदोंमोन आरो बिथाङानो प्राइम मिनिस्टार जानो नांगौ होननानै ससियेल मिडियाआव गोसारहोदोंमोन। जेरावनाखि राघव चड्डाया डे टु डे लाइफ बा सानफ्रामबो बाहायजानाय जि जेंनाफोर मुवा बेसादफोर बेफोरनि सायाव खोथा लाखिदोंमोन पार्लियामेन्टआव, जेरै इन्टारनेट डाटा लिमिटनि सायाव खोथा लाखिदोंमोन, मबाइल रिसार्ज जेराव जों बोसोराव 12 खेबनि जायगायाव 13 खेब रिसार्ज खालामनो गोनां जायो, ट्राफिकनि जेंना, एयारपर्टआव सिंग्रा थरसेनि बेसेना 200 रां, सा कापसेनि बेसेना 100 रां जानायनि हेंथा नांनानै सिंग्राखौ 20 रां आरो साखौ 10 राङावनो मोननाय खालामनानै होदोंमोन राघव चड्डाया। बेबायदिनो गोबां जाय डे टु डे लाइफआव बाहायजानायफोर बेनि सायाव बा बेफोरनि मुद्दाखौ लानानै फैदोंमोन पार्लियामेन्टआव, जायनि थाखाय बिथांखौ आम आदमी पार्टीनिफ्राय राघव चड्डाखौ पार्टीनि डिपुटि लिडारनिफ्रायबो बोखारदोंमोन आरो बिथांखौ माखासे खोथा बुंनायनिफ्राय हेंथा होदोंमोन आम आदमी पार्टीनिफ्राय, अदेबानि दोलोनिफ्रायनो। बेनि उनावनो राघव चड्डाया आम आदमी पार्टीखौ एंगारदों। गावजों लोगोआव आरोबाव 6 आम आदमी पार्टीनि एमपिफोरखौ लोगोआव लाफानानै गासै 7 BJP राजखान्थि दोलोआव हाबदोंमोन। नाथाय बेखौ जेन जेड बा लाइमोनफोरा मोजां मोनाखैमोन। जेन जेड बा लाइमोनफोरा राघव चड्डाखौ आलदा पार्टी दाजानायखौ लुबैदोंमोन आरो भारतखौ सोलायहोनो थाखाय बिथांखौ प्राइम मिनिस्टार महरै हास्थायदोंमोन जेन जेड बा लाइमोनफोरा। CIT क'क्राझारा गुबुन गुबुन प्रग्रामाव इन्ट्रेन्स आनजादनि थाखाय गोसो गोनां फरायसाफोरखौ हांख्रायहरदों। एकाडेमिक इयार 2026-27 नि थाखाय गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसननो थाखाय CIT क'क्राझारा हांख्रायहरदों। गुबुन गुबुन प्रग्रामफोरा जाहैबाय जेरै डिप्ल'मा इन CE अदेबानि सिभिल इन्जिनियारिं, CSE कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, लोगोसे FPT फुड प्रसेसिं टेक्न'लजि, डिप्ल'मा इन CAI कन्ट्रल एन्ड इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, AMT एनिमेशन एन्ड माल्टिमिडिया टेक्न'लजि। बेनि अनगायैबो BTech बेचलर अफ टेक्न'लजियावबो CE सिभिल इन्जिनियारिं, CSE, ECE, FET आरो IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं बेफोर प्रग्रामनि थाखाय, लोगोसेनो बेचलर अफ डिजाइन MCD माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन बेफोर प्रग्रामजों लोगोसे MTech इन WRH अदेबानि वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिं, CSE, FET आरो GET अदेबानि ग्रीन एनार्जी टेक्न'लजि, MDes इन MCD अदेबानि माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, PhD इन CE, CSE, ECE, FET, IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, ME मेकानिकेल इन्जिनियारिं, फिजिक्स, मैथमेटिक्स, केमिस्ट्रि आरो ह्यूमेनिटीज एन्ड ससियेल साइन्स बेयाव PhD खालामनो हागोन। इलिजिबिलिटिफोरा जाहैबाय डिप्ल'मायाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय क्लास 10 पास जानाय जानो नांगोन, नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाबा होनाय जानो नांगोन, नङाबा ITI पास जानाय जानो नांगोन। BTech गाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाब्ला आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्न'लजि थानो नांगोन आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्न'लजि फ्रम CIT क'क्राझार। BDesनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन। भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन AMT फ्रम CIT क'क्राझार। MTechनि थाखाय BE नङाबा BTech इन रिलेभेन्ट डिसिप्लिन। MDesनि थाखाय 10+2+3 with 1 year प्रोफेशनेल एक्सपिरियेन्स इन नङाब्ला 4 बोसोर BDes नङाबा
BFA नङाबा ग्रेजुएशन इन रिलेवेंट डिसिप्लिन PhD नि थाखाय मास्टार्स डिग्री इन रिलेवेंट डिसिप्लिन एकाडेमिक इयार 2026-27 नि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 9 मार्चनिफ्राय जागायजेनगोन आरो 25 मेआव जोबथा जागोन एन्ट्रेन्स एग्जामा डिप्लोमा आन्डार ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएट निया 7 जुनाव जागोन आरो PhD निया 14 जुनाव जागोन रिजाल्टआ डिप्लोमा आन्डार ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएट निया 24 जुनाव फोसावगोन PhD नि थाखाय उनाव आलदायै नटिस फोसावनाय जागोन नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला कक्राझार CIT नि एडमिशन सेलाव खौरां लानो हागोन फन नाम्बारा जाहैबाय 9365031406 बे कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होगोन लोगोसे इमेलनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा खौरां लानो हागोन बेफोर गासै डिटेल्सखौ स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों